दुगैनायखौबा सिगां सिगां जालायो आरो सां बिमा बिमा आंनो देखायलाय साबोन मानि सिल'सो नै नोंनि साबोना थाव नङा मायो नोंनि सेम्पुसो दैलाय दुगै दुगै होनसै नोङो गला मोनबाय थांदो मादो दुगै जादो मायो दावरलाय लामानि मानसि दावरलायलाय नोंलाय गुड इभिनिं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय जसना दुगैदोंमोन आरोना दुगैखांबाय गस्ला स्ला गानबाय आंनो थांफानो नागिरदों आरोना बियो सगावहाय खाथिनि सगावहाय माने दिनै औवा मेवाइ जाना नायनो आरोना फार्स्ट ओमफ्राय लकेल दाउथ' दं डेलि जाबाय थानाय ना एसे सेप्ता जानांगोन आंना बिजनेसानो थैगोन ना लकेल दाउनि बयलार लानो थांसैलाय बा रेडि जाबाय नोङो जुथाया गानदो ये मा जुथा गानाखैलै मामायालाय खाना सिग'ना इखौ बिदिनो जागोन लोगोफोर फैदो बिमाया हागासिनो नों रेडि जाखाबाय थांनो थांसै सोलायनांसिगौ थ' जों गामि लोगोफोर बे सफैबाय आरोना माने जों मेन सुबुंखाथियाव थाङाखै जों गामिनि खोला आमलायगुरि होननाय जायगा दं आरोना बेवहाय माने गामिनिनो गोथां गोथां मैगं ओंखारो लकेल आरो ओमफ्राय बेयावनो गोदादोंमोन नालाय बेयावनो बयलार फानो लाना फैबाय आधा केजि साब्रैजों आधा केजियानो मेरला थोयो जानो दा संनाया मानि बारि आरोना औवा मेवाइखौ माया संगोन मादो संगोन मिथिला नायनोसै माबायदि जायो जानो लुबैखादोंमोन जानोसै आरो बेलासिनि साहा लोंलायनोसै नारेंखल होदलादोंना होलायाखै नै नारेंखल होबासो मोजां जायो सुजिया जाग्रायाबो मावजि खोबादै दे इदि होनो नामा जानाय समाव मावजि खोबादै मा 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 नों जानोसै मिन होनग्रोनांगौ होनबासो मोनजायोना दे प्रार्थना खालामदो ओरै खालामदो दे बा दांनो होआ माने साखो न' जेथाया लांनो नागिरदो जों लोंनियावनो लांनो नागिरदो जेथाया लांनो मोना होन दे होआ होन रायलायनो रोङा बख्रिया मा मा बुंदो बिबैनो एरदो आरो हाबालै आंनि मोननै मोननै लानो मोना आं गोदै लोंनो हाया बारा बिसोर गैयानो सप्तासेयानो जासिगोन खारना फैनाया बुजानानै आंजों आयौ बिदि बुयो नोङो जाबायना हाबा दङ ना दङ होना गाहा गाहा गाहानो माबा एम्फौ फिसा फिसाखौ बेराया जानांगौ आरो गाहा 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 गाहानो थ' नायनो थांसै एम्फौखौ ना नुबाय नोङो एम्फौखौ नुबाय बोलो बोलो मामा ओइ जि मोजां जादों ना कालारा मामा बर' संनायनि मजायानो आलादाखा नै गोथाव जाबाय अनलाजों संदों राइसफोर आरो बेखौ एवनोसै फिसा फिसा हाना लाबाय जाबाय आरो टेस्ट खालामग्रोनोसै आरोना बोरै जादों मा टेस्टि नायलाय जानो लांखौ सेगासिनो बाबा जानोसै आरोना दिनैहाय फुङाव ओंखाम जायाखैमोन ना ओमफ्राय बानायगोन र' बेसे बायना जानो न'आवनो बानायनोसै दिनै फ्राय खालामनि माबायदि जायो बेखौ एसे बयल खालामना लाग्रोदों आरोना ओमफ्राय एवनोसै ओमफ्राय साहा जानदों माने जोंहा साहाखौहाय गाइखेराव दै होआ आरोना डाइरेक्ट सापात ओमफ्राय सिनिखौ खम होयो बिदिनो लोङो आरोना बेखायनो एसे दैब्रांबाथाय लोंनो थानो मोनो आरो बयल खालामना लाबाय ओमफ्राय दा एवनोसै आरोना
बानलुखौ थाइनैल' होदों खम संख्रिखौ होखाबाय सोरबा सोरबा हालदै होयो सोरबा सोरबा होआ बेफोरसो आरोना ससबो दंखायो नाखा एकदम जेबो होआखै आरोना मेगिनि बायदिल' बानायथारदों माने पियासल' होदों बानलु थाइनै होदों एकदम सिम्पोल बानायदों आरो आरामसे जना जानोसै आरोना बिमाया दोनबाय आंथ' सस जाखाया सोर सोर सस जायो जिरायदो आं जायालै दै बांद्राय जानाङा ससा ओरैनो जानो नागिरनानै मोजां माबाया सस जागोन जोंहाबो जागोन नों लांफै सस नाङा नो सस लांफै नै इखौबो लांफै एसे आलु गोदै गोदै मोजां लगाय मोजाङानो जादों बा हारसिं जानो रोंलायबाय नों मामा गोथाव सस लालायदो हारसिं गस्लानि बहुत नै गोथाव आरोना फिसा फिसानो ओमफ्राय बेगराबो जि गोथावखा ओंख्रि जानो जालायनोसैलाय मान फिसा फिसा आरोना अके मान फिसा फिसानि आं माने गिदिर खगायफोरखौ जानो बुस्थुखा जाखाया आं खान्थाल गोमोन ओमफ्राय जानो बिराद फिसा फिसाखाय मोनफा मोननै जायो आरो जाबायबो बायदिसिना जानानै जा सानजौफुनि आरो मोनानि खनसेनो ओंखामखौ जाबाय आरोना दिनै जोंहा 4:30 जाखाबाय ओमफ्य हराव उखैनाय मोनाखैमोन दसे उन्दुबाय उन्दुनानै सिखारफिननानै नै मालपुवा बानायलायबाय आरोना जानो होननानै साहा लोंसै ओंखाम जानो बादों आरोना मोनानि ओमफ्राय मा खालामबाय आटा एसे दंमोन सुजि सिनि मैदा ओमफ्राय सदा माहाय होनानै नै मालपुवा बानायबाय आरोना साहा लोंसै हरमानि साहा लोङो आरोना गोसोखांब्रबानो जायो माने लोंनानै उन्दुनोसै दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर